बानलु बारिया बानलु बागान मालसिं खोबदो बिबार बारहांबाय आराय बिगा बानलु बारहांबाय बिबारा अबावबा थायबाय देग्लायबा बेसेबां मोनो दामफोरखौबा नै फिथाइ थायबाय नै बानलुआ थायबाय थायबाय बेबायदि जानांगौ आरोना बिफाङा बरियानो सान्दुं बिराद गोसाना ओंखायनो बारा इसिबां मोजां जाथ'वाखै माने गरमाबो बेनोना सान्दुंआबो बा फुङाव दसेल' मावनो हायो खामानिफोरखौ फिथाइया नै बिबार बारदो ओरै गासिबो ओरै दंजोबो सेस बिदि मालसिं खोबनांगौ होमबाना हाग्रा दांनो मोजां जायो आरो हाग्राबो दांनाङा होमबाना बे गुदि गुदिखौल' दांनांगौ ओरै फुनांगौ गुदि गुदिनिखौ ओरै फुदो बास होमबानो जाबाय आरो गैला दा बिराद मोजां फुनो बिदिल' फुनांगौ होमबानो जाबाय आरो नै बिदि गुदि गुदिनिखौ फुदो आरामनो फुनांगौ आरो मोनलांदां साफा नुलायलायबाय नै बिदिनिखौ हाग्रा थैनाय मुलिल' होदो ग्राइसेल सारना होदो बास ओरै लं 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 गाहाय सारनांगौ आरो ओरैजाय होमबानो बरिया थैखाजोब्बाय आरो गेजेर गेजेरनिया सासे हाग्रा दानदायनि गय फिसा सा ओरैजाय लं लं दाथ' दामा खमथार दाख्लै थांनाय नैबे बिस्थिबार बै बिस्थिबारनियाव 8 थाखाल'मोननो केजि बायग्रायानो गैबावामोन जाहैदों ओमफ्राय दायो नै थांनाय बिस्थिबाराव 30 थाखा मोनदोंनो सोरबा 25 थाखा इदि आरो एसे बारायसिगोन बायदि बानलुनि दामा उनावसो मा जायो बारायगोन होनदों होननायालाय बानलुनि दामखौ बारायनांगौ आसलथे बानलुनि दामफोरखौ ओरैनो नङाबा जोंना मावनायफ्रा ओरैनो लस जायोना मावगारनायल' जायो मालसिं खोबनाय हाजिरा बे हा खोनाय बिराद लस जायो जा नङाबा ओरैनो खानाय हाजिराफोरनो 10 थाखा होखानांगौ केजि होमबा बेसेबां थागोन जोंनाव नै बानलुआ थायदो बेखौनो जागासिनो न'आव खायै खायै अबेबा रानदो फांफा फांनै रानदो आरो बांद्राय रानाखै बिदि थायनांगौलै बानलुआ सुबायदि ब्रेव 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 ब्रेवनो बरिया बानलुआ मोनबावबायसो इयो बानलुआ नैबो बरिया थान्दाबो दा सान हाबबायना गुसु जाबाय
आरो बिगा गासै बानलुआ ओइयावबो दं खावसे ओइथिंजाय दं बे फिसा फिसा देरगोन इयो लासैनो जोंनिया हासारबो होआ माबो होआ दिखियाजुलिनिया दिखियाजुलिथ' नङा जोंना हग्राजुलि एरिया गोलैयो आरो बेबायदि थायनांगौ आरो नै देनजारलै जाथावलै माथो जाथावथार बानलुआनो दा लांगोन र' खानानै थाइनैसो जानो बरिया देन्जार बे थाइजोब्बाय गासिबो बानलुआ नोंखिनिया बिबाराबो नोगोर बारखादों भिन्दि गायना होदों ओमफ्राय गेजेर गेजेर भिन्दि माथो बेसे बायना जानो बिराद फैसा थाङो आजिखालि बानाङाल' मावनांगौ मावबानो सब बुस्थुखौनो मोनो खस्थ' खालामनांगौ खस्थ' खालामबासो फिथाइखौ मोनो खस्थ' खालामाबा गैया मोना मार्बल मोनदों नै गथ'फोर गेलेग्रा मार्बल बिथिंजाय सेस फिथाइयानो बेबो फैगोन सप्तायाव खाजागोन इयो गासिबो बरिया थायहांबायानो मोनजासिगोन लकेल दाउ जानांगौ लकेल दाउ रायजोफोर बयलार बारा जानाङा बेराम जायो बुगा बुगि जायो लकेल दाउ जानांगौ अमा बेदरखौ बारा जानाङा गरमाव माखासे इयाव बियो ओरै ओइसिम आरो ओरैजाय थाइजौआ फिथाइ दंमोन थाइजौआ गैला जाजोब्बाय खान्थाल फिथाइ दं ओइनै भिन्दि बिदि गायनांगौ भिन्दिखौ बानलु थैनायाव भिन्दिखौ गायनानै ला जुदि बानलु बारियाव बानलुआ थैदों अबावबा थैदों होमबाना भिन्दि गायनानै हो होमबाना भिन्दिनि फिथाइबो मोनगोन नों मोनजागोनबो फाननोबो मोनगोन बारा हासार बाहायनाङा बिदिनो खेथि मावनाय जायगाफ्राव हासारा खम जालाङो ओंखायनो मावनोबा खेनसे बा खेननै मावदो जायगा दाबसेयाव जुदि जाथाराबा बोसोरसे फुरा दोनदो हाग्रायैनो ओमफ्राय उनाव हाग्राखौ दानस्रांदो ओमफ्राय गायदो खेथि मावदो होमबानो मोनो दासो बारहांदों अबावबा दालाइ बुहांबाय आरोना बिबार बारसिगोन अबावबा बारबाय मोनफा फांफा फांनै बिदिनोसै गोजोन्थों दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै ब्लगा आंनिया बानलु थिलिनिया भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै